nैबे गोबायानो मोजां नै बबे मोनसेखौ गानो गुसु गुसुथार ini बिदनबो दं इबो दं मा गानगा दे दानायलाय आगरफोरा आलदा आलदा दायोना इलाय बेना आलदालाय आगरा ए आगर एरनांगौ नैबे एरखांबाय औ औ बाय मा जि होनो बेखौबा नागा जि मेख्ला एलाय जोमग्राया बावनो दंखायो माथो जोमग्राया हायाखै आरो औ बै दानायानो खोमा नै नागा जिनो एलाय बे जोमग्राया फिसा फिसा मोजां नुबावोसोना नै नैबे मोजां नुदों आगरखौ नैबे गिदिर नैबेखौ जि साइज नुदों खालार ए बिदि फानफ्रबबाय आरो ए लानोसै बायबेला लानोसै थांसिगोन आगर खोमा ना बिदिनो माने कास्टमार लाय कास्टमार आरो ना औ बे दखानावनो होफैयो आनैया जिखौ गोदोनि राजा महाराजानि गेदा हाबनो मोना नङा थाबायनानै हाब मोनगोन ना होमबालाय हा औ थाबायना हाबसैब्रा